बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों दा समाव मोनसे सावरायथुन हाबाफारि बानजायबाय थानाय जादों जे आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि जों दिनै सानै गेदेमा लिरगिरि लोगोसेनो आयेन बिथिङाव बिथांमोना जोबोरैनो सांग्रां बिथांमोनजों बड'लेण्डनि राजखान्थि आसामनि बिसायख'थि बेनि बागै सावरायगोन जे बर' रायजो जथुमनि लेङाइ आफादगिरि आरो सासे रमान्टिक खन्थाइगिरि बिथां सारदा प्रसाद मोसाहारि जोंजों दंफायो खुलुमनाय होदों बिथां गोजोनबाय सासे लिरगिरि बिथाङा भारत सरकारनि मोनसे बिबानारिमोन आरो दा समावहाय एडभकेट दिनेश सिंह ब्रह्म बिथांनोबो खुलुमनाय होदों आरो बरायदों जे जों दिनै सावरायगोन जे बड'लेण्डनि राजखान्थि फैगौ 9 एप्रिल खालि बिसायख'थि जानानै थांगासिनो दङ आरो बिसायख'थिनि बुब्लि दा समाव बे बिसायख'थिनि बुब्लियाव गोबांथार फोसावदिंनायफोर नुबाय थानाय जादों बे फोसावदिंनाय एबा राजखान्थिनि थिलिनि जेनाखि बिथिं बेखौ नोजोर होगासिनो दङ सारदा प्रसाद मोसाहारि बिथाङा सासे खन्थाइगिरि गावनि थुनलाइ बिथिंजों लोगोसेनो बिथाङा गोबांथार सामाजिक खामानियाव लोब्बा दङ आरो फैबाय थानाय 9 एप्रिल खालि बिथाङाबो भट होगोन बिथाङा नोजोर होबाय थादों जे बड'लेण्डनि राजखान्थिया बबे लामाजों थांगासिनो दङ बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानि सारदा प्रसाद मोसाहारि नोंथाङा आथिखालनि बड'लेण्डनि राजखान्थि आरो फैबाय थानाय 9 एप्रिलनि बिसायख'थि मा बुंनो सानो गाबोन सोरांबानो 9 नङा होमबा गाबोन सोरांबानो 9 फुंनिफ्रायनो लैहोर मानसिफ्रा 3 मेनि उनावनो 4 बेयावनो आरो भट साननाय दा गावनि न'खरनिफ्राय ओंखारबोगोन गाबोन लैहोर जायहा जायखौ होगोन ओंखारबोगोन आरोखि जेन'बा जोंबो थांगोन भटखौ हैगोन ओरैबायदि भट होनांगोन देग्लायनि बोथोराव जाहाथे आंनि भटआ ओरैनो निष्फल जानानै थाङा मोनसे 1 नाम्बारबाबो जइन जाहैनानै आंनि बे एकदमबारे मुल्यबान भटआ जाहाथे खामानियाव होयो बिदि जानांगोन आं हैगोन नया नाब्ला फैगोन बेखौ जों नेबाय थादों आरो जोंनि क'क्राझार समस्ति 3 नाम्बार आच्छा बिधान सभाया दा बिनि केन्डिडेटखौथ' आं मोजाङैनो मिथिगौ आंजों खोथा बाथ्रा गैया सिनायलाया खिन्थु फट'आव नुबाय लेक्सार टेक्सार खालायनाया गावसिनि केनभासाव नुबाय मानसियाथ' मावनो ओंखारबोथारदों मावनो ओंखारबोदों এই खारनाव हाग्रामा साराबो गाव आखान्थिल' गाव हारसिङैल' बोरै पार्टिनि खामानि मावबाय थानो संसार जानायाव सेवले बायदेवजों गावसोर आगसि आगदा जानाय बादि राजखान्थियावबो बे लाफादों आंनि थाखाय आं खिन्थु साबजानायसो मोनदों दे न' खरसेयावनो आगसि आगदा मोनसे पार्टिनि लिडार जानोसै फेर आरोखि आं बहुद गोजोननाय मोनदों आरो सिबिर बावदिया खामानिखौ मावगोन रोंनि मानसि मा समाव जे खोथा होननांगौ बे खोथाखौ बियो आजि एथ' बोसोराव हाग्रामा सारजों संसार जानानै सोरांबानो पलिटिक्सनि खोथा रायलायनायनि आरो जोंनि बिटिएडिनि सम्पर्के बबे जायगायाव मा रोखोम बे गासैबो मिथिखागौ सहैयाबाबो बे मिथिखाजोबगौ आरोखि आरो गावनि केनभासावथ' बे सोलिखालांजोब्बाय बे हिसाबै बिनाङासोमोन बे नाम होनायावनो बिहा देखायखायो ओरैबायदि दा आं ओरैबायदि सन्देह खालामबाय बा आसा खालायबाय बे बायदेवआ गलांखाबाय बेवहायथ' सासे माबा दंखायो सिटिं एमएलए दंखायो लरेन्स इस्लारि बिथाङाबोथ' कन्टेस्ट खालामदोंना बे बियाबाव बिथाङाथ' आरो गोबां समाजनि खामानि मावदों होननानै बुंबाय थादों गोबाङानो बुंनो नागिरदों इउपिपिनि बिथिंनिफ्राय बेखौ प्रसार खालामबाय थादों दा जोंथ' नों दहाय होननाय बादि आरोखि सासे खन्थाइगिरि जानानै जोंथ' इलेक्सनफोरनि केन्डिडेट होयो
पार्टिया जों जायखौ सापर्ट खालाया मानो जोंथ' केम्पासाव थाङा दा बिथिङाव होननो हायो बिथांखौबो जोङो आं बेक्तिगत सासेया गाज्रि मोना खिन्थु आं बेक्तिगत सासेया मोजां मोनैयाव बा मोजां मोनोआव आं लस जानायाव बेहा खिन्थु जेबो लस जाया खिन्थु रायजो राजाया जे मा खारनाव जेनेबा बेखौ ना खालायदों बेखौथ' जों बुंस'नो हालालाय खोनानो मोननायाव एसे दुखु गोनां सोरखिनो हानाय नङा ओरैनि मानसिफोरा जों सोंबायबायो नालाय जे लरेन्स सारलै जोंहा खामानिखौबो मावो मानसिफोरजों गोरोबो सान्दा बान्दा बिबा हरो होनसोलायो हामानो बेखौ भट होनो मानो नङा गावसोरनो होनबाय थायोना परिबर्तन नांगौ गोदान केन्डिडेट नांगौ दा बे खामानि मावनो गोरोंनि जायगायावनो आरो सासे हिन्जाव खामानि गोरों मावनो गोरोंखौ लाबोनाया बे आरो जाहाथे परिबर्तनखौ आरो साबसिन खालायबावनो हायो बे नोजोरै हयथ' आं सानदों आरोखि हाग्रामा महिलारि सारखौ जेखौनाखि लरेन्स इस्लारिया मावलांनो हायाखै बे खामानिखौ बे मावगोन जायनि थाखायाव जोंनि बायदेव गोसिनथाय आगोलनि केबिनेट मन्त्रि बायदेव प्रमिला ब्रह्म गोसिनथाय 3 नम्बर जोंनि बिधान सभानि कनस्टिटिउन्सआव देग्लाय होआखै गोदान मोखांजोंनो सोरखिलांनांगौ एथ'जन जाति जनजातिखौ जोंना बे महिलारि सेउले बायदेव महिलारियानो बयनिबो खामानि दामानि मावनो हागोन हिसाबै बेखौनो गायसनथारदों हाग्रामा सारा आयेनबिद लोगोसे राइटार निसिम ब्रह्म बे खेबनि बिसायख'थियाव जिनाखि फोसावदिंनायफोर जाबाय थादों बेफोरनि सायाव नोंथांनि अबजारभेसन खुलुमबाय बिटिसिबासि गासै रायजोखौबो दा नोंथां सोंनाय बायदि आङो बेखौनो बुंगोन जे माने जोंहा खायसे केन्डिडेटफ्रा ओरैनो नंखाय बाखाय माने भट नस्थ' खालामनो माने केन्डिडेटफोरखौ बिथांमोना होलाबायदों आं बेखौबो सानदों जोंनि समस्थियाव मानासनिखौ आं बुंनो थाङो जेनेबा मानासाव जोंहा थानेस्वर बरुवा थानेस्वर बसुमतारिया आगोलबो खेबनै एमएलए देरहाखांबाय आरो दा गोदानै बिथाङा जथेस्थ' एक्सपिरियेन्स गोनां गतिके बिथाङा देरहानायखौ जों कामना खालामो आरो आंनि नोजोराव जोंनि एलेकायाव आं खोनानाय बायदि आंनि अबजारभेसनाव बिथांनोनो भटखौ होगोन जा हाग्रामा सारा जायखौ सायख'दों बिथाङानो देरहागोन जोंहा बिथांनि खामानिफोरा गोबां दङ जेरै जोंहा मानास नेसनेल पार्कखौ माने एसे उन्नत खालामनाय लामा इत्यादिया दासिमबो गाज्रि जानानै दं बे थांनाय दिनैनिफ्राय हमनानै ला 5 बोसोरा लामाया जोबोद गाज्रिथार मानासनि लामाया बरपेटाजों थांनाया आरो हरैहाय जा कक्लाबारिजोंबो सिमला कक्लाबारि पाठशालानिफ्राय हाबलांनाय लामाखौबो एसे फुवारनायनि बाथ्रा खोनाबाय दङ बेफोरबो जोंहा इन्टारनेसनेल रड जागोन बेफोरावबो बिथाङा एसे हेफाजाब होगोन आरो बिथाङा खोब माने सांग्रां जोंनि थांनाय 2025नि इलेक्शननि सिगां बे बिटिसि इलेक्शननि सिगां बे अल्डारमेन डे फालिनायावबो बिथाङा गोबां बिहोमा होदों बिथाङा खोब जोंखौ हेफाजाब होदों गतिके बिथांनि आखायाव गोबां रायजोआनो मोजां मोननाय दङ फोथायनाय दङ गतिके बिथाङा निश्चय एबाराव देरहालाङोब्ला गोबां खामानि मावना होनो हागोन रायजोफोरनि थाखाय आं बेखौनो कामना खालामो आरो रायजोफोरा जाहाथे हाग्रामा सारा जायखौ सायख'दों बेखौनो होनायखौ जोङो आसा थियो गुबुनखौ जेरै फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथांनि सायाव ओरैनो बुदामलाना होयोब्ला जोंहा भटआ लस जागोन गतिके आङो बेखौनो खावलायगोन जोंनि मानास समस्तिनि जोंनि मा होनो भटार्सफोरखौ जाहाथे जेराव मेराव थुनानै
गावनि भटखौ नस्थ' खालामनाङा जोंहा सासे नांथारगौ जोंनि बर' मानसि जोंहा आग्लानिफ्रायनो गैया मानास बेखिनियाव सर्बक समस्तिमोन बेयावबो गुबुन हारियासो मोनबाय थायोमोन CPM सोमोन आरो हरैहाय भबानिपुर समस्ति जेरै दा भबानिपुर समस्ति आरो मानास ज' जादों बेबायदि हरैहायबो गुबुन हारियासो देरहाबाय थायोमोन बेनिखायनो जोंनो दा बर' केन्डिडेट बा जोंनि BPF नि जानानै गेलेनाय केन्डिडेटआनो देरहानांगौ बेखौनो जों आसा थियो आच्छा जों दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनि उनाव फैफिनगोन सार'जन मुसाहारि आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि दान्दिसे ब्रेक फैफिनदों जे सावरायजन हाबाफारि सावरायबाय थादों आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि सारद मोसाहारि जे नोंथाङा सासे थुनलाइगिरि खन्थाइगिरि जे नोंथाङा खन्थाइ लिरनाय आरो थुनलाइ सोरजिनायजों दहमै सम्पर्क दं लोगोसे नोंथाङा फरायोबो बिजाब फरायो गुबुननि लिरनायखौ फरायो नोंथांनि माबायानो स्टार्टिंआनो खन्थाइ सोरांनाय लोगो लोगोनो खन्थाइ उन्दुनायनि सिगां खन्थाइ बड'लेण्ड टेरिट'रियेल रिजन BTR सरकार बे सरकारखौ दैदेनदोंमोन प्रमद बर' दैदेननाय UPPL आरो BJP बे UPPL नि समावहाय UPPL सरकारा BTC सरकारा BTR सरकारा इन्टारनेशनेल लिटारेरि फेस्टिभेल खुंदों नलेज फेस्टिभेल खुंदों बायदि बायदि थुनलाइ हाबाफारि बानजायदों होननानै बुंनाय जादों आरो बे थुनलाइ हाबाफारियाव गोबां गिदिर गिदिर रायथाइफोर फैदों होनदों नोंथाङाबो सासे बिनि बाहागोआरि दा नोंथाङा दिनैनि समावहाय माने BTR सरकार एबा प्रमद बर' दैदेननाय बे UPPL दोलोखौ मानो सापर्ट थाङाखै बिनि बागै नोंथांनि बानबुंथिया मा नोंथांनि सोंलुआथ' बिराद आध्यात्मिक मोनसे सोंलु आरो फिननांगौबो जादों बे धरननि ओरैजे बिथाङा गावनि सरकार 5 बोसोर समाव लिटारेरि फेस्टिभेल खुंबाय आरो मोनसे दं नलेज फेस्टिभेल खुंबाय बे खुंनायखौ जों नुदों लिटारेरि फेस्टिभेलाव आंबो लेंहरजायो खन्थाइ आवरायहैयो बेनि बदलै जों मा मोनबोयो बाहाय दिहुनजानाय लिटारेरि फेस्टिभेलनि लेखा 500-600 थाखा दामनि बिजनेसखौ बिसोर साफायो दुनियानि सोर मानसिफ्रा बिदेशिनि मानसि बिसोरनिबो कम्प'ज खालामनो बेहाय खन्थाइ थाबाय जोंनि बर'निबो थाबाय माने जोंनि जायगायाव लेंहरजादों आरोखि इन्टारनेसनेल बे खन्थाइगिरिफोरनिफ्राय लिरनाय थाबाय सुजुनाय थाबाय इंलिसजोंबो एक्सप्रेसन थाबाय जों लेखा रोङै मानसिफोरा लिरगिरिफ्रा अनेक गियान मोनदों होनसोलायदों आरो बे खामानिया जानांगौ जाबाय थाथों होनसोलायदों
दा बे दिग दिया जोङो लेखा गोरों मानसिफ्रासो लिरगिरि मानसिफ्रासो बेखौ मिन्थिगौ मुस्टिमिय खिन्थु रायजोफ्राथ' मुस्टिमिय नङाना जोङो आखाइ थासेनि मानसिफ्रा बेखौ मिन्थिगौ बे खामानिया मोजां जादों आरो अनेक मानसियाबो फैदों आरोखि खिन्थु बाहाय मा जादों रायजो राजाथ' मिन्थिलाना बाहाय हाबफैनायाव मा नुफैगोन बिसोरथ' मिन्थिलाना सोर मावदों मावाखै नै बेफोरावनो बिसोर गल जादों जों मावदों आरोखि मावदों हय खिन्थु रायजो राजानि नुनाय खामानि नङा बे न' सिङाव जाखोमानायसो ना रायजो राजाजों नुनांगोन माबा मोनसे अनुस्थान बिल्डिं लुनाय बबेबा मोनसे लामायाव दालां गैया दालां लुनाय बा सरगा लुनाय बा स्कुल पाति लुना होनाय बिदिखौसो रायजोफ्रा नुयो नालाय नैबे गियाननि खामानि जे मावदों बिथांमोनहा बेखौ जों लेखा रोंनायनि बादे सात्र साथ्रि कयेकजननि बादे प्रफेसारफोर मास्टारफोर साख्रिफोर लानाय मानसिफोरनि बादे रायजो राजाफ्रा बेखौ मिथिया बाहाय मा जादों এই रोखोम जादों बेखौ माननांगौ नै माने रायजो राजाफोरा बेफोरखौ माननांगौ ओरै जायो आरोखि खिन्थु जोंनि थाखाय नांगौ दा बेफोरबायदि मानसिजों नुसनजायै खामानि मावनायाव मावदोंबाबो मानसिजों नुसनजायै खामानि मावदोंयाव 5 बोसोराव जेबोखौनो मावाखै होनदों बिसोरखौ ओंखायनो सासे मानसिया लिडारगिरि जानोब्ला सिगां मोखां खोन्थाजेननायावनो बे मोखांखौनो लाबाय थानांगौ बाहाय पाउडार फुनलाय बर्थ'नो हांगार फुनलाय आरो दहाय सिगाङाव नुजाजेननायनि मोखां खिन्थानाय बिदिब्ला बबे आमोखामोन बबे फोरलामोन ओरै जायो रावाबो मुंसे दाख्लै मुंसे दिनै मुंसे बिदि जानो नाङा प्रथम मोखां दिन्थिनायावनो जे मानसिया गावनि स्वभाब चरित्रखौ देखायबाय बेबायदि थांबाय थानो हायोबानो रायजोजों फोथायजानाय बिनि गुबुन जायोबानो बै सारायनि हांगार फुननायामोन ना पाउडार फुननायानोमोन ना नैबे सिगाङाव खोन्थाजेननायानोमोन जोंहा दाउट जायोना बबेखौ लानांगौ जाखो रावबो बिदिनो जाहैबाय मोजां मोनसे मिनिंफुलनि खोथा होननो रोंला सोंखारिनाय गावजों गाव भाषानि बेबहार गैला बिदियाव मानसिफ्रा गाज्रि मोनदों नङाबा परिबर्तनखौ लाबोदोंमोन परिबर्तन लाबोबाबो नांस'ला मा परिबर्तन होनदों ओंखायनो दे आच्छा नोंथाङा बुंदों जे बे लिटारेरि फेस्टिभेलाव जिखिनि मानसिफ्रा इनभाइट जादों एसेल' मानसि नङा होमबा दा बेजों खिन्थु गोबांथार बिबांनि दोहोन बिथांमोना खरसा खालामदों बे आपत्तियाबो फैदों दा नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो खोथाखौ आंबो खोनादों आरो नंगौबो लाखजोंथ' खोथा गैया बाहाय क्रर थाखानि खरसा खालायदों दा बिदिखौ सोर फाखायनानै जुदि मिथिनो लुगैयोबा होनदों बिथांमोनहा जायखौ इनभाइट खालायदों बिदेशनि मानसि सिन्थाय बा जोंनि इण्डियानि मानसिखौ सिन्थाय थांनाय फैनायनि भाराखौ हरनांगौ हरबाय दे आरो ओजोंहाय जे खरसा बायदिसिना देखायनाय बेफोर एक्सट्रिम जादों जायनि थाखाय एथ' थांगौमोनलै एथ' जादोंलै ओरै होननाय खोथाया बाहायनो फैदों फान्डखौ मिसइउस खालामनाय जादों मिसइउस खालामनाय जादों आरोखि दा बाहाय मोनसे फिसा बिराद गल जादों क्रर थाखा बाहाय बाहायनानै डेभेलपनि खामानि मावनांगौआव रायजो नुयै डेभेलप खालायनायाव थाखा गारनाया बे मोनसे बिसोरनि माने मावनाङि खामानिखौ मावनानै दिन्थिनाय जादों आरो आच्छा दिनेश सिंह ब्रह्म नोंथाङा सासे राइटार आरो नोंथाङा बर' रावनि अनगायैबो गुबुन गुबुन रावनि राइटारफोरजों सम्पर्क दं मिथिनायाव जे नोंथांनि जोंनि अबजारभेन्स बा नोंथाङा जे लोगो मोनफ्लेबाय थादों बे गुबुन रावारि राइटारफोरनि सिन्थाधारा बड'लेण्ड राजखान्थिनि सायाव नंगौ बाथ्राया ओंथि गोनां जे गुबुन हारिफ्रा जायहा मेलेमजिबि जायनि गियान दङ मोजां रोंगौसा दङ बिथांमोना बुङो जे माने थांनाय 5 बोसोराव जे नोंथांमोना माबादि सरकार फैदोंमोन बे सरकारा बहुद नागार जुजाय खालामदों
गतिके दा गोदानै जितु बिथां महिलारि सारा फैदों हाग्रामा महिलारि सारा दैदेनदों बे 5 बोसोराव जेरैबादि मानसिफोरनि मोखांखौ साफा साफा नुदों निश्चय बिथां हाग्रामा महिलारिया एसे राइज खालामनो हादों बे साननैसोआवनो बे खोथाखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों सावरायो माब्लाबा राइटारफोरजों माब्लाबा ज' जिरायनो मोनोब्ला बबेबा दखानफ्राव बबेबा लामाफ्राव गसंबायनानै एसे रायलायो बे माने बिथांमोना होनदों एबार खिन्थु माने बे नोंथांमोननि जिथु माने एडमिनिस्ट्रेसन मोजां जागोनखौ जों नुहुरदों थांनाय बे बोसोरबासोआवथ' जोङो लामा खोनाय नुवासै दलं खोनाय नुवासै आरो जोंनि खाथिनिखौ बुङोब्ला जों मानासाव जों टुर खालामहैदोंमोन बिथांमोना बुङो जे बे बाउन्डारि जिं जिं खुन्थाल' गायनाय दङ दासिमबो बे दलङा जाफुङाखै निश्चय हाग्रामा थायोमोनब्ला बा नोंथांमोननि बिपिएफ जुदि एडमिनिस्ट्रेसनाव थायोमोनब्ला निश्चय बे मानासनि बाउन्डारिजों मोनब्रै मोनबासो दालां दङ बे जाफुंगौमोन आरो सासे माने बे लिरगिरि नङा बिथाङा साख्रि मावो बिथाङा बुंदों जे बे 5 बोसोराव नोंथांमोननि बे बिटिसि अफिसाव थाङो आङो अफिसाव आंबो बेवहायनो एमप्लयि खिन्थु बिथां थानाय समाव जोङो एसे खामायनाबो लानो हादोंमोन आरो खामानि फैदोंमोन दाबोले जों खामायदों बेबादि नङा माने जोङो सोरनिफ्रायबा सिख'ना लाखिनाय बिख'ना लाखिनाय बे नङा खिन्थु जों खामानि फैयोब्ला एसे एनैखौथ' सोरबा ओरैनो होलाङो बे माने मोजां जादोंमोन जों सोलिनो हादोंमोन खिन्थु नुबाय 3-4 बोसोरनि उनाव माने जायगाया हाग्रा दुजोबबाय मानसि फैलिया गोथैसालि बादि जालांबाय जोंबो सिङाव हाबसोना थानानै थानो बायो बे खोथाखौ बुंदों आंनि सिगाङाव खिन्थु बिथांमोना बुंदों दा नोंथांमोनाथ' फैबाय नोंथाङा सोरखौ सापर्ट खालामो जों मिथिया खिन्थु हाग्रामा सार फैनाय लोगो लोगो मोनसे उन्नत जागोन आरो बिथाङा सब जाथिजोंनो दङ गतिके निजेनो सालायनो हायोब्ला हरैहाय आसाम गभर्नमेन्टआबो एसे माने खस्थ'आ खम जायो गतिके नोंथांमोननि एडमिनिस्ट्रेसन नोंथांमोना सालायगोन जे देउरिया दङ जे राभाया दङ लालुङा दं लालुङानि टिवा बेबायदि मोनसे मोजां जायो बे खोथाखौ बुङो जायनि थाखाय दा बिपिएफखौ गुबुन हारिफ्राबो सापर्ट होनो ओंखारबोदों गतिके इउपिपिएल होननाय मोनसे बुस्थुआ बियो लासैनो गोमालांनायखौ आङो सानो गोमालांगोन गुबुन हारिफ्राबो बिथांमोनखौ नेग्लेक्ट खालामदों आरो आङो राइटारनि जानानै मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे माने मोनसे समाव जोंनि आफादाबो बिथांमोनजों माने नुजानो थाखाय रायज्लायनो थाखाय स्कप लादोंमोन खिन्थु जायाखै आं मिथिदों बे खोथाखौ गतिके बिथांमोना राइटार जिनिसखौबो नाङा बिथांमोननो आरो गोरों जिनिसखौ नाङा गावसोरनो गोरोंखा गासिबो बे खोथाखौसो दा बुजायनो नागिरदों बिथांमोना आरो धर्मआवबो बिदिनो जेनेबा किसुमाना माने धर्मखौ लानानैबो उल्था पाल्टा खालामो आरो बिथांमोना मा होनो एकशक्ति हाखन खालामनो नागिरो सोरबा लिडार दंब्ला लिडारनाव जों थांनो हाया माने लिडार माने एमसिएलए आरो बिसोरनि सेलादार मेलादारफोर दङ बिसोरनि खाथियाव जों गसंना रायज्लायनो हाया माने गावसोरसो पावारफुल बेबादि जानानै दङ दा गतिके जोङो बिटिसि बासिखौ ओरैबायदि साननानै दङ जे माने एबार बे एमएलए इलेक्सनावबो थांनाय बाराव बिटिसि इलेक्सनाव जेरैबायदि 28 जन देरहाहोनो हादों बेबायदियैनो गासैबो 15थाखौबो देरहाजोबनो हायोब्ला निश्चय जोंहा 4-5सो मन्त्रि मोनगोन आसाम गभर्नमेन्टनि लोगोसेयैनो अब्ला जोंहा एसे खामानि फैगोन जा उत्तर ओनसोलाव बा साहा ओनसोलाव मानासनि सेरफाङाव बे लाइनजों एसे एलाबाबो गोबां खामानि मावनो दङ बबेबा गामियाव दासिमबो माने सेन्ट वेबआनो गैया बेबादि जानानै दङ दा गतिके जों बेखौनो खावलायदों जे गभर्नमेन्ट जानायनि उनाव जोंनि ओनसोला जाहाथे बे एलेकाया बे मानास सेरफाङा मोजां जाथों बेखौनो आङो कामना खालामो आच्छा जों दान्दिसे ब्रेक लानानै ब्रेकनि उनाव फैफिनगोन सारिथन हाबाफारि आसामाव बेसायख'थि बड'लेण्डनि राजखान्थि दान्दिसे ब्रेक
जे सारितन हाबाफारि आसामाव बिसायख'थि बड'लेण्डनि राजखान्थि बर' थुनलाइगिरि हिसाबै बर' रायथार हिसाबै आरो सासे आयेननि मानसि हिसाबै नोंथाङा थांनाय 5 बोसोर इउपिपिएलनि सरकार बेखौ मायाव फैलार होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों? नंगौ बे सोंथिया एसे ओंथि गोनाङानो बिथांमोना जेनेबा माने नांगौ रोखोमनि देरहायाखैमोनबाबो बिथांमोना माने बे बिजेपिजों एलायन्स जानानै बिजेपिनि बोलोजों माने गावसोरनि बे एडमिनिस्ट्रेसनखौ सरकारखौ दादोंमोन। दा बिथांमोनाथ' 12थाल' मोनदोंमोन आरो बाखि बिजेपिनिफ्राय होदेरबाय बेबायदि दानानै बिथांमोना थांदों। अथच बिपिएफआ 17था मोनदोंमोन। गतिके बे बिथिङाव ओरैबायदि जाबाय जे माने बिटिआर मोनबोनाय लोगो लोगो बे एकर्डखौ रायजोनो फरायथियाबासिनो रायजोनि सिगाङाव खोन्थायाबासिनो माने बहुद गिदिर बा फैलाव मोनसे जोङो स्टेटनिख्रुइ बांसिन देरसिन मोनबोबाय होननानै माने फोसावदिं मेलाव फोसावदोंमोन आरोखि। जेनेबा बे दानि माबायावथ' मुगायावथ' इंराजिबो गोरोंजोब बयबो बर'बो गोरोंजोब आरो असमिया रावखौबो बांसिनानो फरायथावनाव थानायफ्रा गतिके बबेथिं थगायनो दा सरकार जालांबाय नालाय सलायथोंसै उनाव देखा जाबो माने उनाव नायसिगोन होननानै रायजो राजाफ्रा बेबायदि दोनदों जाहैबाय। आरो बिथांमोना बहाबा बिदिनो बे टेन्डारफोरावबो बाहेरानि मानसि लाबोजोब्बाय आरो जेनेबा बबेबा मोनसे रिपेयारिंनि खामानि 1 लाखनि खामानिखौ 1 कौटि खालामोब्ला दहाय सासे बिथां बुंथिगिरिया बुंलांबाय जेनेबा बे लेखा साफायनाय बेयाव फेस्टिभेल फाथिनाय बेखौथ' न' सिङावसो जादों होननाय बादि दा बिथांमोनाबो न' सिङावसो जाखुमायो मिटिंफ्रा रायजोनि सिगाङावथ' फोरमायहैयाखिसै रायजोफ्राथ' रोङि गैला। दा बे बिटिसिनिया कनस्टिटिउसन अफ इन्डिया आइपिसि आवबो दङ कनस्टिटिउसन इन्डिया बे लेखायाव दङ खिन्थु बिटिआरनियाथ' दासिमबो गैया। बिटिआरनि बे जिथु माने एकर्ड जानाय पिस एकर्ड बेथ' गैया। कनस्टिटिउसनेल नङा कनस्टिटिउसनेल नङा बियो नङा बियो। आरो बे जिनिसखौबो माबोरै एमेन्डमेन्ट खालामनांगौ बा माबोरैहाय माने सक्तिखौ रुपायन खालामनांगौ बेखिनि हाबाखौबोथ' मावनो हायाखै नुबाय। बिदिब्लाथ' बे नङा बुस्थुआ फैलार। दा गावसोरनो फोरमायहैबाय जाया माने इउनिभार्सिटि लाबोनो गोनांमोन माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि तेजपुराव दंखायो होनजाहरबाय खाथि IIT लाबोनो गोनांमोन गुवाहाटियावनो दंखायो बेनो कभार खालामगोन होनजाबाय। आरो बे मेडिकेल लाबोनो माबा लाबोनो क'क्राझाराव होखाबाय नोंथांमोननो स्टेट इउनिभार्सिटि बे होखाबाय क'क्राझाराव। बेबादियावबो माने जोंनि माखासे गोरों गोराया सिगाङाव बा मोगथाङाव बुंनो हायाखैमोनब्लाबो सिं बे माने बिथांमोनखौ फैलार खालामनायखौनो नाजादोंमोन आरो बिथांमोना मावनोबो हायासै। बहाबा माने दिनैसिमबो जोंनि निजि मेगनजोंनो नुदों जेनेबा बड'लेण्ड गेस्ट हाउस होनो बेननि बारियावबो दङ बेबो बायग' जिग' जाबायमोन। खोनानाय मथेथ' रिपेयारिंबो खालामदों होनदोंमोन। मोनसे समाव जों मिटिं खालामनो थांनायाव बहायबो माना खालामदों रिपेयारिं खालामगासिनो दं आरो माने इउपिपिएलनि पारमिसन नङाबा हाया। हले जोंथ' मिथिगौ जे बेथ' अफिसियेल बुस्थु बेथ' पार्टिनि खोथा गैया। बे खोथाखौ लानानैबो जोंबो एसे दुखु मोनदों माने फैलार जायोबा मोजां जागौ। आरो जों नुबाय जेनेबा केलकातायावबो इन्जुरफ्रानो गुगाजोबनानै दङ इन्जुरफ्रा बुर जानानै दङ बेखौबोथ' रिपेयारिं खालामदों होनना खोनादोंमोन। आरो सिलिगुरियाव दङ बेखौ रिपेयारिं खालामदों होनना खोनादोंमोन खिन्थु मानसिफोर थांनानै नुहैबो खालामाखै। गतिके चारिय'फाले बिथांमोना जाख'लायनायखौल' मावदों माने मोजां खामानिखौ मावाखै। एसे एनै बुजिनो गोरोंफ्रा लेखा रोङाबाबो बिथांमोनखौ ना खालामदों। बे बिथिङाव आं बेखौनो बुंनो नागिरो। आदसा सावरायबाय मोसाहारि जे
नोंथाङा सासे राइटार खन्थाइगिरि राइटार हिसाबै नोंथाङा मा मिजिं लायो सरकारनिफ्राय फैबाय थानाय बिसायख'थियाव जायफोरनि बिजाथि गसंदों बिसोरनिफ्राय नोंथाङा मा हास्थायो? मोजां नोंथांनि जे सोंलु आं फिनगोन बिदिखौनो आरोखि थांनाय 5 बोसोराव UPPL सरकारा लिटारेरि फेस्ट खुंनायाव बेजों बेनिफिट जादों जायाखै जों आं बेखौ बुंनो थांला खिन्थु थाखाया जे क्रर जे जानानै थांबाय जे खामानिखौ हयथ' एथ' क्ररानो थाङामोन बे क्ररा जानानै थांबाय आरोखि दा जोंनि बिदिखौनो नांलाया दा जोंथ' लिरगिरि नालाय खन्थाइगिरि नालाय जोंहा बिदि थाखाखौनो नुहुरा बिदि थाखाखौ बबेनिफ्रायबा खनथुमनानै मोनगोन बा सोरनिबा आखाइनिफ्राय बिनाय मोनगोन जोंहा बिदि दारै जेबो गैया थाखा फैसा खामायनाय जों खालि लुबैयो जेन'बा जों दा गोदान गभर्नमेन्टआ जाय जों बिसोरखौ देरहाहोनानै दिल्ली सल' गुवाहाटि सल' दिसपुर सल' सरकार जानो फाथायहरगोन दा बिथांमोना मिन्थिगौ जोंनि क'क्राझार बादियाव जोङो बैसागु खुंनायाव बाहायथ' जों लिरगिरिफ्रानोसै बोराय जायफोर दा लिरफुनाय बिसोरबायदि मानसियासो बे बैसागुखौ खुङो खिन्थु जों बोरै खुंनांगौ रायजो राजानिफ्रायबो जों गरसे गरनै बियोबाबोथ' लाख लाख थाखा फैया जोङो 1.5 लाख खामजोंनो जोङो बैसागु खुंनांगौ जायो क'क्राझार बादियाव खिन्थु क'क्राझाराव जों खोनादों बर'नि अथुमाय खिन्थु बैसागु खुंनाय बेलायाव खुनु सासे मानसियानो उपजासै जे जोंनि बर' कालसारा डेभेलप जाथारबायनो बैसागुआबो रंजानाय बाजानाय दामनाय देनाय डेभेलप जाथारबायनो थ' एसे थांनि थ' एसे नायनि बिदिखौथ' जेन'बा गैखायानो खिन्थु बिबाय बायोब्ला बेहाय फैसा एसे नांगौ आरो गाबोन हैगोन दिनै हैगोन बेफोरबायदि खोथा जायो आरो थांनाय सरकारनि आगोलनि सरकारा हाग्रा महिलारिमोन दा हाग्रा महिलारियानो सरकार दागासिनो दंखायो बे आगोल समनि सरकार 15 बोसोर माने इलेक्टेड सरकार आरो बोसोरनै इन्टारिम सरकारमोन हाग्रा महिलारिनि बै समनि माने बिथांनि खुंथाय बैयाव लिरगिरि हिसाबै बिथाङा एखमब्लेट खालामनो हादोंमोन ना थुनलाइनि बिथिंखौहाय खालामनो हादोंखौ बुंनांगोन मानोना जोंहा मोनसे संगठन दं बर' राइटार्स एकाडेमि होननाय बे बर' राइटार्स एकाडेमिया ओरैबायदि मोनसे संगठन बिसोर मिशन दं जेनेबा 2020 मिशन बे संगठना फैना 20सिम 2020सिम 2026 जाबावबाय आरोखि बिदिनि समाव नै आमाखायाव थांदों माने सोरबा जापानाव थांदों बिसोर संगठना इंलेण्डआव थांदों माने बांलादेशआव थांदों भुटानाव थांदों माने ओरैयाव थांदों बिसोर जे जायगायाव माने बर'खौ सम्पर्क दं हिसाबै मिन्थिनानै मोनो बेबायदि जायगायाव बिसोर सुलुं लानो थांदों नै बाय थांनायाव एसे अनसुंथाइ मोननायखौ आं खोनादों दा बेबायदि जुदि सरकारा आगोलनो फैफिनदोंब्ला देग्लाय जेन'बा मावनो लानाय बर' राइटार्स एकाडेमिफ्रा जे दा मा खुलिदोंमोनलाय अफिसाव जोंहा मिउजियाम बेफोर मिउजियाम हलफोर लुनाय समाव रुमफ्रा जोंहा नाट'नि बेफोराव एफा एनै हरबाय बायगोन खोमा आरो हरगोनबो हाग्रामा महिला सारा आरो नै दाख्लैसो खोनाबावदों जोंनि बर' मानसिफ्रा नेपालाव मेगन अपारेसन खालामजानो बा मेगन नायजानो थाङो दा हटेलाव थाहैबायनो उसुबिदायाव अनेक मानसिया हाहाकार जायो दा हजोंनि मानसिया होनदों जे हा बायनानै न' लुस्लायस्लाय जेरावनोखि जोंहा डाक्टार मेगन नायग्रा दङ बे खाथियावनो ए रोखोम मानसि थाजाग्रा हटेल दङ दा बेखौ फाननो होनदों बेखौनो बिल्डिं समेत हा जुदि बायफैनो हायोब्ला बाहायनो जोंहा लुनाङाबो हाबो बायनाङाबो एकबोयै जागोन दा बिदि होननायलाय खोनानो मोन्दों हाग्रामा सारा जोंहा 1 लाख थाखा हरबाय दा बेजोंनो बायनानै दं दा बर' राइटार्स एकाडेमिया
नै बैसागु जाहांनिफ्राय बेखौ इनागुरेसन खालामनो थांगासिनो दं बे सरकारा नायगोनखौ आङो बिदिनिफ्रायनो थाल मोनदों आरोखि जे सरकार फैबायना नायफिनसिगोन लिरगिरिफोरखौबो बर' एकाडेमिफोरखौबो आरोखि आरो रायजोआव खुंनाय बिदिनो नै उमुगनि माबा जादों मा मादों बेफोराव सबिनेर खालायनो होननानै एसे फैसा बिबाय बायबा हरथोंसै सबिनेर दिहुनबाय बिथाङा थांनाय 2003 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम जिखिनि नाखि सरकार खुंदोंमोन 17 बोसोर बेवहाय बिथाङा थुनलाइनि बिथिङावबो माने सहयोग खालामदों आरो थुनलाइल' नङा माहारियारि माखासे फोरबोफोर थायो बेफोरावबो बिथांमोना बेखौ बुंदों थांनाय 5 बोसोराव जेनाखि प्रमद बर'नि सरकारमोन इउपिपिएल सरकार बेवहाय बिथाङा माखासे हाबाफारि खुंदों नंगौ नाथाय बेबो स्रुद हाबाफारि खुंदोंमोन नाथाय थाखाफोरखौ मिसइउज खालामदों बे माने फुल माने मा होनो माबा जायाखिसै लाब जायाखिसै हारि हिसाबै बा रायजो हिसाबै जायाखिसै बेखौ नोंथाङा बुंनो नागिरदों आरो मिजिं खालामदों दा हाग्रा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकार फैफिनबाय आरो बे बिपिएफ सरकार फैबाय थानाय 5 बोसोराव बे आगोल समनि जेनाखि मिजिं बे मिजिंखौ लाबोनायनि थाखाय माने रायजोफोरनि गोसोआव मोनसे थुलुंगाखांनाय फैदों आरो फैबाय थानाय बिसायख'थि बे बिसायख'थियावबो माने बे हाग्रा महिलारि दैदेननाय पार्टियानो बांसिनै एमएलए देरहासार जानानै बर' जाथि सत्ता आरो थुनलाइनि बिथिंखौहाय जे मेमे खालामनायनि थाखाय गोसो होनायनि थाखाय बानजायबो लागोन बेखौ दा आसा खालामदों आसा जोङो आरो गोबां सावरायनो थांलिया जों बेखिनियावनो दिनै सावरायनायखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय गोजोन्थों गोजोन्थों